जुदि रिजाल्टखौ जों लुबैनाय बायदि होआब्ला बर' रायजो बा जाय जोंनि बाथ्रा गैया होयैनि बाथ्रा गैया बे होआब्ला बे कुइसनानो गाज्रि। आच्छा बाब बर' इउटुबार सासे कुइसन सोंनाय लोगो लोगो जोब्राबलायदों। बरिया बर' निउसफोरा सोङोबा जोब्राबलायनो हायो। नाथाय आसाम एसेम्ब्लियाव मानो आदार मोनजायै बायदि जुब्राब्रा थायो? मानो जुब्राब्रा थायो? लर्ड गग' ओंखाम मोनजायै बायदि मानो थाखाय आसाम एसेम्ब्लियाव दुरबल माने मास मोनसे बेमार जानानै जब्रा जानानै थानाय बायदि जेरै बर' निउसफोरनि खाथियाव जोब्राबलायनो हायो, आसाम एसेम्ब्लियावबो जोब्राबलायनानै देखाय। आसाम एसेम्ब्लियाव बेबायदि जोनानै जोब्राबलायनानै देखाय। बिनिफ्राय जोलाना जो बेखौ मागो सासे सोंगिरिया सोंदों, नाथाय कुइसनखौ मा होखो? जो आरो जोला बिटिआरनि दफा सिमा बारायनायखौ जो आरो जोलाजों रुजुबाय। बरिया रायजो राजानि खोथा जों सोलिनो हाया। माने बाब मा बुंखो नों? रायजो राजाफ्रा नोंखौ 5 बोसोरनि थाखाय सार्टिफिकेट हरदों। सरकारा नोंखौ 5 बोसोरनि थाखाय लाइसेन्स होआखै। पाब्लिकआसो नोंखौ 5 बोसोरनि थाखाय नोंनि गादिखौ नोंखौ बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय 5 बोसोरनि लाइसेन्स नोंनो होदों पाब्लिकआ। आरो नों पाब्लिकखौ मा बुंखो नों पाब्लिकखौ? रायजो राजानि खोथा लानानै सोलिनो हाया। रायजो राजायासो नोंखौ 5 बोसोरनि थाखाय लाइसेन्स होदों। फाउन्डार अफ इंडिया बि रन्जन दैमारि सार बिथाङा जोंबो बिथां हारसिं नङा। बाब फाउन्डार थिगानो। माखासे गबिन्द बसुमतारिया फाउन्डार नंगौ नङा बेखौ एक्स-एन-डि-बिनि सोद्रोमाफ्रा फिननाय होगोन। नाथाय जुदि गावखौनो सासे दैदेनगिरि सानोब्ला दिनै बिटिआर एकर्डनि उनाव दिनै बहुद बर' लिडारफ्रा बर' हारिनि माखासे लिडारफ्रा मालाबा सिराखानानो, मालाबा गवा, मालाबा गुबुन माखासे नेपाल देशमानि जायगा नायनो थाङो। बेबायदियाव मा नुबोयो? दै गनाय, मोख्रा बायदिसिना दाउ हाग्रानि जिब जुनारफोर नुबोयो। मा नुबोयो? अन्थाइ गिदिर बेबायदि नुबोयो। सेंग्रा सिख्लाफोर आखाइ हमलायनानै थाबायनाय नुयो। जुदि नंमारगौब्ला गबिन्द बसुमतारिया जुदि एन-डि-एफ-बिनि सासे नेताबा बिटिआर एकर्डनि उनाव एक्स-एन-डि-बिफोरनि, एक्स-बिएलटिनि, एक्स-आबसुनि मानो लाइब्रेरि खालामनो हायाखै? जेब्ला आबसुनि सोमावसारनायाव सोरबाया बोरला लानानै खर'आव आर'नाइ खाफ्रानानै, जान्जियाव आर'नाइ खाफ्रानानै, आखाइयाव थुंग्रि लानानै जेब्ला दावहा फोथाराव ओंखारदोंमोन, बेबायदि मानो गिदिर माखासे बिजाब आरो माखासे सावगारि मानो बेबायदि माखासे सिनारि खालामनानै दोननो हायाखै? एक्स-बिएलटिफोरनि माखासे जेब्ला दावहा नांनाय समाव सोरबाया आलाय सिलाय आखाइयाव हाथियार लानानै, बिखुङाव थफ्ला लानानै हाजो गाखोनाय, बेफोरबायदि माखासे सावगारि, बेफोरबायदि बिजाब माखासे लाइब्रेरियाव माखासे सावगारि गिदिर खालामना मानो दोननो हायाखै? दिनै जुदि नंथारगौबा नों सासे एक्स-एन-डि-एफ-बिनि फाउन्डारबा मानो गुबुन हाजोफ्राव माइरं बानानै, आखाइयाव लावथि लानानै, बिखुङाव थफ्ला लानानै, आखाइयाव हाथियार लानानै हाजो गाखोनानै गुबुन रायजोआव आलाय सिलाय मोनजानाय मोनजायै बेफोरखौ मानो थाखाय नोङो मोनसेबो एक्स-एन-डि-एफ-बिफोरनि लाइब्रेरि खालामनो हायाखै? मोजां लाइब्रेरि बानाय, मोजां माखासे सरकारि हा दं बेफोराव जायफोर दावहा नांनानै सोरबाया बिफा गोमा जानानै गथ'फ्रा गावनि बिफानि आथिं हमनानै, एबा हिन्जावा गावनि हौवानि खर'खौ दांनानै गाबै बाब्राब गावनि हौवाया थैनाय समनि माखासे सावगारिफोरखौ मानो थै आलाय सिलाय बेफोरबायदि सावगारिखौ मानो नों लाइब्रेरि खालामनानै दोननो हायाखै? जुदि नंगौबा गुबुन हादोराव थांनानै दै बारसोमनानै अबेबा जाहाज सायाव बमा ब्लास्टिं जानानै थैनाय, अबेबा गावखौनो सुइसाइड खालामनानै थैनाय, बांलादेश बायदियाव जाहाज सायाव थैनाय, गुबुन माखासे रायजोआव जेलाव थानाय बेफोरबायदि सावगारिखौ, बेफोरबायदि जारिमिनखौ मानो नों लाइब्रेरि खालामनानै मानो दोननो हायाखै? गुबुन हादोरनि मानसिफ्रा फैयोबा बर' हारिया माबोरै थांनानै थादों? आबसुनि मोनसे मुगायाव बोरलाजों, लबारजों, लावथिजों दावहा नांनाय बे मोनसे लाइब्रेरि। एक्स-बिएलटिफोरनि मोनसे सोमावसारनायाव बिखुङाव थफ्ला लानानै, आखाइयाव हाथियार लानानै बर' हारिखौ गेरेमसा महरै सिनायथि होनायनि मोनसे लाइब्रेरि।
एक्स एन डि बिफोरनि मोनसे एकर्डआव बुहुमनि बर'फोरखौ बर' हारिखौ बुहुमाव थांनानै थानो थाखाय गावनि नबथियाव गसंनानै थानो थाखाय गावनि हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय गुबुन गुबुन हादोराव थांनानै माखासे गावनि रायजोआव फैनो थाखाय जाहाज बारनायाव सुइसाइड जानानै जाहाज सायाव थैनाय आलाय सिलाय सुइसाइड जानानै थैनाय जाहाज सायाव बेबायदि सावगारि गुबुन गुबुन हादोराव थांनायाव दै बारसोमनानै आखायाव हाथियार लानानै बिखुङाव थफ्ला लानानै हाजो गाखोनाय बेफोरबायदि मोनसे लाइब्रेरि बेबायदि माखासे आलाय सिलाय बर' बिमाया दिनै गावनि फिसाखौ लावथि लानानै हाग्रा बंग्रा पुलिस थाना जेल थाना मोदै गयै गयै जानाय लोंनाय गैयै आलाय सिलाय माखासे जारिमिनखौ बेबायदि लाइब्रेरि जाहाथे गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनानै बर'फ्रा माबोरै थांनानै थानो गोनां जादों बर' हारिया माबोरै दावहा नांनानै बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोनदों माबोरै दिनै गसंनानै थानो हादों बेफोरबायदि माखासे नोङो जुदि नंमारगौबा सासे नों एनडिबिनि सासे फाउन्डारबा मानो बेबायदि मोनसे नों लाइब्रेरि खालायनो हायाखै दिनै नोंसोर माखासे थाखा जानो थाखाय मोजां मोजां नोंसोर दिनै माखासे नलेज फेस्टिभेलनो बेयाव नोंसोर खौथि खौथि थाखा नोंसोर बाजेट होनानै नोंसोरथ' माखासे जुदि 40 कौटिबा नोंसोरथ' 20 कौटिल'सो बाजेटआव खरस खालायबाय 20 कौटिखौ नोंसोर माखासे दानि फरायसाफोरनो माखासे एक्स एन डि बिफोरनि लाइब्रेरिनो सोरबा सोरबा एक्स एन डि बिफोरनि माखासे जायफोर एक्स एन डि बिफोरनि सायाव दिनै केसखौ दिनै बोखाराखै जायफोर एक्स एन डि बिफोरनि मुङाव केस होग्रा बिथांमोननि न'खराव थांनानै माबा मोनसे जोंखौ हारिनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि जाबाय दिनै माबा मोनसे लानानै जोंनि केसखौ उथायदो बेबायदि नोङो कुइसन होनो हानाय नोंनाव गोहो दंना जायफोर एक्स एन डि बिफोरनि सायाव केस होनानै दिनैसिमबो जाय मानसिफ्रा हाइकर्टनो कर्टनो बेबायदि जोंनि एगेन्स्टआव जायफोर हाखि होग्रा जायफोर एक्स एन डि बिफोरनि सायाव दिनैसिमबो केस नांथाबनानै जायफोर हाखि होग्रा बिथांमोननि न'आव थांनानै नों मानो रिकुवेस्ट खालायाखै जायफोर केस नांथाबबाय थाग्रा बिथांमोननो माबा मोनसे खालिन होनानै दिनैनिफ्राय जोङो हारिनि थाखाय सोमावसारनायाव बेबायदि जाखायो होननानै माने रिकुवेस्ट खालायनो थाङाखै नों लिडारबा मानो थाङाखै खिन्थु टटेल गनायाथ' ग्यारान्टि गैया मा होनदों नों मा होनदों गवा नों सासे बर' हारिनि जारिमिनखौ बर'नि माखासे गासैबो बर' हारिनि हिस्ट'रिखौ नों लानानै सासे दावहारु नङा नङा मा खोथा बुंखो नों दिनैनि समाव मा खोथा बुंखो नोङो मा गवा बर' हारिनि गेजेराव पलिटिकेलि माखासे हान्जा दं पलिटिकेलि माखासे जुदि प्रेसार होग्रा थायोबा आबसुफ्रा जुदि प्रेसार होयोबा बर' रायजो राजाफ्रा जुदि खौसे जानानै जुदि सरकारनि सायाव खुद्रियोबा मानो गवा नों सासे लिडार नङा नङा मा खोथा बुंखो नोङो नोंसोरो गादियाव दं दिनैनि समाव राजखान्थि हान्जायाव राजखान्थि बोलोखौ लानानै गासैबो बर' जायफोर एक्स एन डि बिनि बेकग्राउन्डआव थांनाय बिथांमोना जुदि पलिटिकेलि जुदि सरकारखौ नारसिनोबा आबसुआ जुदि एक्स एन डि बिफोरनि थाखाय जुदि प्रेसार खालायोबा बर' रायजो राजाफ्रा जुदि खौसे जानानै जुदि सरकारनि सायाव खुद्रियोबा मानो गवा नों लिडार नङा नङा मा बाथ्रा बुंदों नोङो सुक्ति खालामबा एनडिए जिहेतु वर्कार खम लिडारशिप लानो हानायबो मानसि खम बरिया एक्स एन डि बियाव गोरों मानसि गैया बरिया नोंगौ थोजासे गैया नाथाय नोंथांमोना नोंसोरखौनो बयनिफ्राय बर' हारिनि गेजेराव नोंसोरखौनो गोरोंसिन साननानै लायो एक्स एन डि बिफोरनि गेजेराव नोंसोरखौनो गोरोंसिन साननानै लायो नाथाय माखासे गादिखौ लानो थाखाय माखासे समाजखौ फोसाबनो थाखाय एक्स एन डि बियाव गोरों मानसि गैया नामा मा खोथा बुंखो नों मा गोरों मानसि गैया लाजिनो सोलों आबसुनि कब्जानिफ्राय एनडिएफखौ बोखांनानै मा बुंदों गबिन्द बसुमतारी नों मा बुंदों एक्स एन डि बिखौ आबसुनिफ्राय जानगार खालायनो बाग्रा मानसि नाथाय आबसुआ जि इउपिपिएलखौ लामा दिन्थिबाय सरकार बानायना होबाय दिनै आबसुआ जानांगौ दे दिनैनिफ्राय आबसु आरो इउपिपिएल माने माखासे रिलेसना गैला आबसुआ बर' हारिनि थाखाय हर सान खस्थ' खालायग्रा आफाद बर' हारिखौ माब्रै फोथांनानै लांगोन दिनैनिफ्राय जुदि माबा मोनसे आबसु फिसाव सावरायनो गोनां जायोबा इउपिपिएल बिपिएफ आबसुआ मोननै हान्जाखौ लेंहरनानै सावरायोबा बर' रायजो राजाफ्रा दिनैसिम
नोंथांमोनखौ सापर्ट होगोन नाथाय जों खोनानो मोननाय बायदिबा आबसुआ इउपिपिएल अफिसाव मा सावरायनो थाङो आरो इउपिपिएलनि मानसिया मानो थाखाय आबसु अफिसाव साहा लोंनो फैयो बेफोरखौ सोरबा नुग्राबो थायो नालाय बिनि थाखायनो जों खोनानो मोनो सोरबाया नुग्राबो थायो बिनि थाखायनो दिनै माखासे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय सोरबा इउटुबारफ्रा सोरबा ससियेल मिडियाफ्रा सोरबा समाजनि मेलेमजिबिफ्रा बेबायदि खोनाफैयो जुदि नंगौब्ला आबसुआ दिनैनि समाव जानगार जानांसिगौ इउपिपिएलनि बै समावबो बिपिएफ हान्जाखौ सरकाराव थिखांनानै लामा ससेनिफ्राय आबसुआ गावनि खामानि गाव मावबाय बिपिएफ हान्जाया बिपिएफनि खामानि मावबाय आरो दिनैनि समावबो आबसुआ आबसुनि खामानिखौ मावलांनांगौ आरो इउपिपिएलआ इउपिपिएलनि खामानिखौ मावलांनांगौ सोरबा बिपिएफ हान्जाया बिपिएफनि खामानिखौ मावलांनांगौ दिनैनिफ्राय आबसुआ बेबायदि खामानि मावनो हागोन ना हाया जि दिनै इउपिपिएल सरकारखौ आबसुआ सरकारखौ बानायनानै होबाय आरो बर' हारिनि माखासे खामानि मावनो गोनाङाव जुदि इउपिपिएलआबो जुदि बेरेखा खालायोबा आबसुनि बिथांमोनखौबो आबसुआ वार्निं होनो गोनां जागोन बुंनो गोनां जागोन बेबायदिखौ दिफेन बर'आ बुंनो हागोन ना हाया हागोन ना हाया गबिन्द बसुमतारिया बेखौ सार्टिफिकेट होनो हागोन ना हाग्रामानि खोथाया बेनो गाव हायाखिसै गावनि कब्जायाव लांनो हालिया गावनि गादिनिफ्राय गोग्लैनाय मोनसे पसिबिलिटि फैबाय बेनिखायनो बे गावनि गिनायखौ दोनखोमानो थाखाय दिनै आबसुखौ दाय होनो ओंखारदों बरिया बरिया गबिन्द बसुमतारिया जिबायदि खोथाखौ बुंदों बिथाङा आसलथे एनडिएफबिनि लिडार नंगौना नङामोन बिथाङा माखासे काहानिफोरखौ माखासे फरायना फरायाखै माखासे मेलेमजिबिफोरनिफ्राय सोंनानै लागना लायाखै बर'नि जारिमिनखौ बिथाङा रोखा रोखा फरायो होनना जों खोनायो नाथाय फरायनाया ओरैनो पिक्सारखौ माखासे ओरैनो लेखाखौ बोरलानानै बिथाङा फरायो नामा जों खोनानो मोननाय बायदिब्ला जेब्ला बिएलटिफ्रा एकर्ड होनायनि उनाव आबसुआ सरकारखौ सालायनो नागिरदोंमोन हाग्रामाखौ सान्स होनो नागिराखैमोन बिएलटिफोरखौ सान्स होनो नागिराखैमोन एसेबांबा हाग्रा बंग्रा थानानै खस्थ' खालायनानै बिथांमोना जुदि सरकारखौ जुदि सालायनो मोनाबा गावनि सेंग्राफोरखौ जुदि नायनो मोनाबा अब्ला बिथांमोना मानो थाखाय एकर्ड खालायखो बेबायदिखौ सान्स होनो नागिराखैमोन आबसुआ गावसोरनो जुदि दावहा नांनानै गावसोरनो एकर्ड खालायनानै गावसोरनो माबा मोनसे बर'नि गोजोन थासारिखौ लाबोबाय अब्ला गावनि सेंग्राफोरनि सोरबा लेंग्रा जानाय सोरबा आखाइ गैयै सोरबा मेगन गैयै सोरबाया माखासे सोमावसारनाय समाव सोरनिबा न'खरा दंस' जाबाय बेबायदि समाव गावसिनि माखासे लोगोफोरखौ गावसिनि माखासे न' बां नस्थ' जानायखौ नायनो थाखाय बोसोरबानि जायगायाव 17 बोसोर रायजो राजाफ्रा बिथांमोननि मावनायखौ मोजां मोननानै 17 बोसोर सालायनो होबाय गबिन्द बसुमतारि नों मोजां सोंनानै नाय जेब्ला बिएलटिफोरनि एकर्डनि उनाव बिएलटिफोरखौ सान्स होनो नागिराखैमोन आबसुफ्रासो सरकारखौ सालायनो नागिरदोंमोन आरो दिनै फैयै फैनानै एक्स एनडिएफबिफोरनि एकर्डखौ दिनै मा खालायखो नोंथाङा लाजिनो सोलों गबिन्द बसुमतारि नों मानो दिनै प्रमद बर'नि जायगायाव थानो हायाखै मानो थानो हायाखै प्रमद बर'नि जायगायाव थाया काउन्सिलखौ नों सालायनो लाजिदों रोंगोरानि जायगायाव नों थागोन रोंगोरानि जायगायाव नों थामोन बेखौ नोङो गोसोआव दंना लाजिनो सोलोङोबा लाजिनो सोलोंनाय दंबा लाजिनाय दंबा जायफोर एक्स एनडिएफबिनि बेकग्राउन्डआव थांनाय काउन्सिलनि लिडार जानो रावबो लुबैनाया मोजां नङा हायोबा आसाम एसेम्बलियाव बाथ्रा बुंनो सोलों रोंगोरानि जायगायाव थानो सोलों सेन्ट्रेलनि माखासे बिबानफ्राव थानो नाजा गासैखौबो नोङो लां अब्ला नोंखौ लिडार होननानै गनायगोन नों बेखौ गोसोआव ला मानो थाखाय आबसुफ्रा बिएलटिफोरनि एकर्डनि उनाव मानो सरकारखौ सालायनो लुगैदोंमोन आरो दिनैनि समाव बिटिआर एकर्डनि उनाव दिनै आबसुआ जाय आबसुखौ जों बुङोबा भुल जानो हागौ प्रमद बर'आ सासे आबसुनि बेनाराव थानाय मानसि दिनै बिथाङा मोजांबाबो गाज्रिबाबो बिथांखौ दिनै गावनि लोगोफ्रा बिथांखौ लोगो हमखागोन मोजां गाज्रि सावरायखागोन दिनै प्रमद बर'आ हयथ' एक्स एनडिएफबिफोरखौ सिनाया जानो हागौ नाथाय आबसुनि मानसिखौ बे बांसिनै सिनायगोन बुजिबाय गबिन्द बसुमतारि जुदि नोङो प्रमद बर'नि जायगायाव थानायमोनब्ला नोङो बांसिनै एक्स एनडिएफबिखौ सिनायगौमोन आबसुखौ नों बारा सिनायनाय नङामोन बिनि थाखायनो आं खावलायो
नोङो जुदि जाथिनि खामानि मावनो ओंखारदोंबा एक्स एनडिपिफोरनि खामानि मावनो ओंखारदोंबा रोंगोरानि जायगाखौ नों मानो लानो हादिया प्रमदनि जायगाखौ मानो लानो हादिया अब्लासो जों नोंखौ लिडार होननानै गनायनो हागौमोन लाजिनो सोलों प्रमदआ दिनै भुल नङा आबसुआ भुल नङा प्रमद बर'जों एक्स एनडिपिफ्रा नालि गुलि नङा अब्ला बोरै सिनायगोन जायफोर आबसुनि सेंग्राफ्रा मालाय हर सान एखे लोगो ओंखाम जालायग्रा एखे लोगो उन्दुग्रा बिथाङा आबसुखौ बांसिन सिनायगोन बुजिबाय गबिन्द बसुमतारी जुदि नोङो प्रमद बर'नि जायगायाव थानायमोनब्ला बांसिनै नोंखौ एक्स एनडिपिफ्रा मोनजादों मोनजायाखै नोंखौ खबर लानो थाखाय एक्स एनडिपिफ्रा बांसिन नोंखौ खबर लानो थांगौमोन मानसिखौ बारा सिनायनाय नङामोन मानो होनोबा आबसुनि मानसिया नोंजों नालि गुलि नङा बुजिबाय गबिन्द बसुमतारी गासैखौबो नोङो सोलों बर'नि मेलेमजिबिफोरनाव सों माब्रै माखासे स्टेप बर'नि काहानि जाबोदों गोसो दङब्ला जि दिनै गादिनि माखासे सम दं बे समाव एक्स एनडिपिफोरनि लाइब्रेरि बानाय सोरबा सिराखाना नायनो दरकार गैया काजिरङा नायनो दरकार गैया एक्स एनडिपिफ्रा माब्रै गावलायनानै बाब्राब खुब्राब थैनो गोनां जाखो बेफोरनि मोजां हाजो बानायनानै हाजो सायाव थाबायनाय बिखुङाव थफ्ला लानानै गुबुन हादोराव जाहाज बारनाय गुबुन हादोराव जाहाज सायाव थैनाय माखासे जेलफ्राव माबोरै थानो गोनां जादों बेफोरनि माखासे सिनारि बानाय नोङो दम दंबा बेखौसो आं खावलायो।